BJP दलनि गिदिर खहा सुक्ला सेरफां मण्डल BJP दलनि गोख्रों दैदेनगिरि ममाइ खाटार बर'आ BJP दलखौ नागारनानै UPPL दलोआव जयनिं जाबाय। प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दलनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै ममाइ खाटार बर'जों सा 7 BJP दलनि मावथि बिथांमोना जयनिं जादों। दायो 29 नं सुक्ला सेरफां बियाफाव UPPL दलखौ गोख्रों खालामनानै देरहासार खालामनो थांखि लादों गोदानै जयनिं जानाय गोख्रों मावथि ममाइ खाटार बर'आ। ममाइ खाटार बर'आ BJP दलनि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों दि गाव मा बिबानाव दङमोन बेखौ लेखा बिलाइखौ बोदलानानै नायबासो मोनथिगोन होननानै फोरमायदों खौरांगिरिनि गेजेरजों। आं गिबियावनो रादाब नायगिरि बिथांमोनखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आं BJP दोलोनिफ्राय UPPLआव जयेन जानाय मुल थांखियानो जाहैबाय मा जितु प्रमद बर'नि दैदेननाय जितु UPPL सरकार बा बिथांनि जितु दोलो बिथांनि जितु नीति आदर्श माने मोजां मोननानै आं दिनै UPPL दोलोआव जोगदान जादों आरो जितु माने जोंनि BTR सरकार हिसाबै प्रमद बर' बिथाङा गासै माने जाति जनगोष्ठीखौ खौसे लाखिनानै दिनै शान्तिनि माने BTR दानायनि जितु सिमां बेखौ जोङो नुनो मोनदों। ओंखायनो फैबाय थानाय समाव जितु प्रमद बर'खौ फिन खेबसे BTR नि चिफ माने सायख'नानै जोंनि जाहाथे BTR नि मावनो गोनां माने जितु दफाफोरखौ जाहाथे फुल प्रेजेन्ट खालामनो हायो बेनि थाखायनो आङो दिनै BJP दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जोगदान जादों। नोंथाङा जिहेतु BJP दोलोनिफ्राय जिहेतु बिजाथि नागिरदोंमोन बिजाथि मोनैनि जाहोनावनो दिनै UPPLआव हाबबाय नामा? बे नङा खोथाया बे नङा आं नंगौ आं BJP दोलोनिफ्राय बिजाथि नागिरदोंमोन नाथाय आंनि एसे माबाफोर गोरोन्थि थानो हागौ जिहेतु दोलोआ बेयाव सायख'नायाव एसे हयथ' आंहा एसे माबा माने एसे गुन खम थानो हागौ बेनि थाखाय निस्सय दोलो आंनो होआखै। आं बेखौ BJP दोलोखौ आं गाज्रि मोनाखै आं सोंखारिनो सानाखै जिहेतु दिनै BJPखौ नागारनानै फैबाय आं दिनै माने BJPनि हेंथायै बा BJPनि जिखुनु बाथ्राखौ आङो दिनै मिडियानि सिगाङाव बुंनो नागिराखै। आं मात्र बुंनो नागिरदों जे जितु प्रमद बर'नि दैदेननाय जितु BTR आं बेनि सायावसो आं नोजोर होनानै आं दिनै UPPL दोलोआव जोगदान जादों। जिहेतु नोंथाङा BJP दोलोखौ नागारनाय UPPLआव जयेन जाबाय नोंथांजों लोगोसे गोबां मानसि जिहेतु UPPLआव BJPखौ नागारनाय UPPLआव फैनायनि सिगां जथेस्थ' मानसि दङ आंजों माने BJPआव आंजों खुबागांखि हिसाबै गोदोनिफ्रायनो आङो जिखिनि समाजनि खामानि मावबोदोंमोन जिखिनि आं BJP दोलोनि खामानि मावदों बे हिसाबै आंजों जथेस्थ' मानसि दङ जथेस्थ' आंजों जगाजग खालामबाय थादों टेलिफन खालामबाय थादों। नाथाय जों मैया हठात माने जितु माने प्रमद बर' बिथाङा लिंहरनायलाय जोङो माने सातजन थांनानै जों जयेन जाहैदों। आंजों बुथनि सभापति दङ आरो प्राक्तन मण्डल सभापति दङ बेजों लोगोसे जों 7 जन जयेन जाहैदों मैया। मा बिबानाव दङमोन नोंथाङा BJP दोलोआव? आङो गिबियाव आङो माने नर्थ कामरुप जिल्लानि ST मोर्चानि माने जेनेरेल सेक्रेटारियाव दंमोन। बिनि उनाव जेब्ला जोंनि नर्थ कामरुप जिल्लाखौ दाननानै जितु तामुलपुर जिल्ला जाबाय बे समाव जोंनि माने दायित्वफोरखौ सोलाय सोल' खालामथ'वाखैमोनब्लाबो जों जिहेतु तामुलपुर जिल्लायाव फैबाय मण्डलाबो सुक्लाय मण्डल जाबाय आगोल गरेस्वर मण्डल दंमोन दा बेयाव आङो माने शक्ति केन्द्रनि आबायक हिसाबै खामानि मावगासिनो दंमोन। सानैसो नोंथांमोननि दैदेनगिरि बिथांमोना बुङो जे ममाइ कार्तिकआ BJP दोलोआव खुनु बिबानाव गैया होनना बुङो बे बेसेबां सैथो? बेखौ आं बुङा बिथांमोननो मोजां सोंनाला बिथांमोननि जितु माने माबा दङ जितु बिथांमोननि द्राफ्ट थायो बे द्राफ्टआव नायबानो जागोन जे आं BJP दोलोआव दायित्व दङ ना गैया बेखौ बिथांमोनासो बुंनो हागोन आरो। जिहेतु सुक्लाय सेरफां बियाबाव जिहेतु सासे EM दङ रनेन्द्र नार्जारि बिथांखौ जिहेतु नैबे समाव नोंथांमोना जिहेतु UPPL दोलोआव जयेनिं जाबाय जेननाया रोखा जाबाय। दा गणतान्त्रिक देशआव माने रायजोआनो राजा दा बिथांखौ आङो थोंजोङै बुंनो थाङा जिहेतु आं बेखौनो बुंगोन दे दिनैनि तारिखआव UPPLआ स्ट्रं जाबाय। आं रनेन नार्जारि जेननाय देरहानाय बेखौ बुङाखै दिनैनि तारिखआव सुक्लाय सेरफाङाव UPPL दोलोआ स्ट्रं जाबाय आरो फैबाय थानाय इलेक्सनाव UPPLआ 100% जय जागोन आं बेखौनो बुंनो सानो। नोंथाङा जयेन जाखांनायनि उनाव मैया सानैसो BJP दोलोनि सुबुंफोरा बुंदों टिकेट मोनैनि थाखायनो UPPLआव थांबाय होनना बुंदों। बे खोथा नङा टिकेट मोननाया थाखायो आंल' नङा गोबां मानसियानो टिकेट नागिरदों
बा सोरबा आदर्शआ बेलेग बेलेग थायो टिकेट नागिरनानै सोरबाया माबा बेलेग दोलोआव थांनानै खामानि मावनाय सोरबाया बे दोलोआव थानानै खामानि मावनाय थ' आदर्शआ बेलेग बेलेग थायो आं दिनै नंगौ आं इउपिपिएल दोलोखौ दिनै आबिसिंनि आदर्शखौ मोजां मोननानैसो फैदों बेबायदि नङा जे टिकेट मोनैनि थाखाय एकदम माने आं बिजेपिखौ गाज्रि मोननानै फैदों आं बिजेपिखौ खुनु सोंखारनो सानाखै बिजेपिआबो आंनो जथेस्थ' खामानि मावनो सुबिदा होदों आं मावबोदों जेब्ला बिजेपिआव दंमोन आं बिजेपिनि मोजांनि खामानि मावदोंमोन दा आं दिनै इउपिपिएल फैबाय आं इउपिपिएलनि खामानि मावगोन